Hi guys, welcome back to the any vlog. दिनै 21 मे दाख्लै 16 थारिखआवनो जों ट्रेक्टर लाबोदोंमोन हनै खामानि मावगासिनो बैयावहाय ट्रेक्टरा ओमफ्राय दिनैसिमबो फाइनान्सआ दिनैसिमबो सेंसन जायाखै आरो दस्रा फाइनान्सआथ' बिदिङा महिन्द्राफोराथ' खेबसेनो जायो ओमफ्राय दा खेबसेबाव हम सार्भे फैबावबाय कनफार्म खालामनो फैबाय आरो पार्टि मोनसेबाव दाख्लैनो फैखाबाय मा होनो हम सार्भेया आरो दिनै खेबसे फैबावबाय स' 16 थारिखआवनो जोङो लाबोदों गारिखौ 16 थारिखनिफ्राय दिनै 21 थारिख जाबाय दासिमबो सेंसन जायाल'ना ओमफ्राय गारिखौ दा सलायथ' होनना बुंदोंमोन लागायबाय जों नै बोरैथो दोनबाय थानोब्रा हम सार्भे खालामगासिनो न'आव नैबावनो न'आ बिसिनिया ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायनि बेयाव जोंना फार्स्ट दिनैनिफ्राय होजेनबाय ओमफ्राय दाखालि माखासे हेट कमेन्ट फैदोंमोन आं बिथांमोनखौ बुंनो सानदों जाय बिथाङा पार्टिनि नाम बायदिसिना लानानै कमेन्ट लिरदों ब्र' बिदि नङा माबा एनडिएफबि मोखां दाखु मोखां माबा माबिनो आरे ब्रादार दाखु मोखां जाथों दे बेफोरखौ जक्सआव मानो बाहायनांगौ जाखो दस्रा बुंग्रा दस्रा जक्स बुं बेफोरखौ मानो खेलायाव लाबोयो जेनेबा मा एनडिएफबि बाल्थिं माबा माबि बिदि लिरनाङाब्रा ब्र' बिदि नङा सासे सानैया जानो हागौ फैसानि मानि लब नाथाय गासिबो नंजोबा ना गासिबो एखे नंजोबा जिउ बाउसोमग्रा दं हारिनि थाखाय नांबोग्रा नै मैयाहायसो गुवाहाटीनिफ्राय शिफ्ट जाबोबाय जोंनि क'क्राझाराव माखासे जोंनि एरियानि बिर जोहोलावफ्रा स' आसा खालामो थाबैनो रेहाय मोनगोन जोंनि गभर्नमेन्टआबो नायो जाहाथे स' ब्रादार बिदि नङा नेक्स्ट टाइम बिदि कमेन्ट होनो नाङा माबा बाल्थिंनो एनडिएफबिनो जक्सआव बाहायना आरोना बेफोर खोथाखौ स' सोरनावबा नाङोना आंथ' एनडिएफबि नङा दे ब्रादार बिदि जानला मोनला कमेन्ट दा हो माने जक्सआव लाबोनो नाङा बेफोर खोथाखौ स' सासे सानैया बदनाम खालामनो हागौ थाखा फैसानि खिथुआव खारदों जानो हागौ खिन्थु गासिबो बिदि नंजोबा ना ब्रादार आरो जाय बिथांमोनहा मोजां कमेन्ट हरदों बिसोरखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय थैंक इउ गोसो गोरबो सिंनिफ्राय गाव गावनि रोंगौथिखौ खिथाहरनो थाखाय गाव गावनि एक्सपिरियेन्सखौ खोन्थाहरनायनि थाखाय स' बिथांमोनहा मोजां कमेन्ट हरदों आइडिया हरदों थैंक इउ बिथांमोनखौ लायगासिनो जोंना आसोला ड्राइभारा 36 नाम्बार नों सालाया नोङो बेबो सालायो ट्रेक्टर रायलायनो रोङा सालायो दा हायो दा नोंबो सालायनांगौ जोंना ड्राइभारा होगासिनो ओइ थाथ'लाय मद' खालामथ' मानसिफ्रा होनदों आरो ना लटारा बे बारा मोजां नङा माया 36 जानानै माबायदि खामानि होगासिनो दा मोजाङैनो साखा आगान थाया दा 36 नाम्बारा माने ओरै हालेवबोनानै साखा आगान थाबोयो होनना बुंदों सोरबा कमेन्टआवहाय थाबोआ दा बरिया बोनो हादों ना मिलायखादों दा गारिजों बेजों लटारजों गिदिर होयोबा आरो माबा अभार साइज जागौमोन ना बे ड्राइभार जोंना होगासिनो नै दिनैनिफ्राय स्टार्ट जाजेनबाय दे लागायजेनबाय दिनैनिफ्राय दासो सेंसन जागोन ना मा दिनै मिन्थिया दा न'आव दंफैयो आरो बेंकनिफ्राय HDFCनिफ्राय थ' बे गासिबो एवजोबनांगौ नैबे बिथायाबो ओरैजाय क्लाचा मानोबा एसे गाबदोंलै नोंथांमोना एसे आइडिया दं नामा माने गियार सोलायबा ग्रेड गाबै एडजास्ट खालामनांगोन नामा क्लाचखौ रानिंआवहाय आरो गाबदों क्लाचा एसे आलि बारनायफ्रावबो नों बेलाय बिदि साउन्ड जादों बे मा होनो गियार सोलायबा मानो गाबो ग्रेडनो नङा सालायबाबो 2निफ्राय 3आव सोबा ग्रेड गाबो दे बे गियारा क्लासा एडजास्ट खालामनांगौदां जायाखै दा मिलायनांगोन दां एसे गाबो एसे ग्रेड गियार सोलायबा दे लागायदो नोंथांमोननि देखायनि मानि थाखाय लेट जाबाय थादों फाइनान्सनि खामानियाहाय
थ' दाहालागैबो इमप्रुभ जाया माने जोंनिथिंजाय आरोना बिराद मानसिफ्रा एरियाखौ बरनाम खालामदों सोरबा सोरबा ट्रेक्टर लाबोनानै आं बुंनोबो थाङा खिन्थु बुंनांगौ जाहैबाय माने ट्रेक्टर लाबोनानै सोरबा EMI हरा मा हरा बेबायदि जाफैदों आरोना कमेन्ट्सआवबो दाख्लै होनदों सोरबा सोरबा EMI हरै हरै जाङिया जिजोबलायगोनलै होनखायो जाङिया जिया ब्र' जाय मानसिया ट्रेक्टर लादोंना बिथाङा फर्कलिफ्ट अपारेटर फर्कलिफ्ट होनबा बुजिखायोना नोंथांमोना फर्कलिफ्ट बे माल थिखोग्राया स्टरफोरावहाय थायोना बिथाङा 35,000 मोनो बिथाङा बेजों EMI खौ हरबाय थागोन आरो ओइ नै बबानो सलायहोबाय सलायनायनो बिबाय थागोन बिबो सलायबाय हायो बिथाङा सलायखायो लड गारिखौनो सलायो बिथांना बेनो न'आ नै दासो साहा मन्त्र दादा কিয় লেট হৈছে আমার লোনটা তেওঁলোকে হোৱা নাই যে সেংশন বাৰে বাৰে হোম ভেৰিফিকেশ্যন দুইবাৰ হৈছে না দুইবাৰ হয় আপোনাৰ HDFC টো দুইবাৰ হয় HDFC টো আপোনাৰ হোম সার্ভেটো এটা কিহৰ পৰা আহিছে গুৱাহাটীৰ পৰা আহিছে ডাইৰেক্ট গুৱাহাটীৰ পৰা এদিনা আৰু লোকেল এদিন আহিছিল যে এবাৰ এইটো লোকেল নাকি শ্বৰুমৰ নহয় বেংগলৰ পৰা আহিছে তো HDFC নহয় আপোনাৰ আমাৰ HDFC আন্ডাৰ গুৱাহাটী ব্ৰাঞ্চ মেইন ব্ৰাঞ্চৰ পৰা আহিছে মিনি ব্ৰাঞ্চ खेबनै लोगोफोर मैयाहाय ग'प्र'नि गासिबो गेजेट्सफ्रा सफैजोब्बाय ओमफ्राय बेट्रि मोनसे जाय बेट्रियासो दामसिन बेसो गाज्रि दा माब्रै यार एमाजन ऐसे क्यों कर रहे इनडोर बेट्रिया नै बेसो गाज्रि माने माइनास टेम्पारेचाराव बाहायग्रा बेट्रि आरो बे दा ओरैनो ओरै माने थावां सावांफोराव मोजां आरो बेफोरो दा बेनो बेट्रिया गाज्रि ग'प्र'आनो बार सुइच जाबाय थायो दा बेखौ रिटार्न खालामनोबो पस्ट अफिस बा अबेबा कुरियार हमनानै हरनांगौ जोंनिथिंथ' बाहाय कुरियार गया और स्पीड पोस्ट भी गया बङाइगावसो थांनांसिगोनलाय अबे यार इंडिया ऐसे क्यों कर रहा है यार बहुत मुश्किल है अभी रिटर्न करने के लिए 2900 टाका लादों बे 2900 टाका ओमफ्राय मोनसे बेट्रि दंबावो दा रेकर्ड जागासिनो बियो डिजिटेकनि बिसो बरिया जाबावबाय जि बेट्रिया दाम बिसो गाज्रि आरो मा जाबावगोन बिदिजोंलाय दा बेखौ रिटार्न खालामनांगौआसो मुश्किल जाबाय जोंनि साइडआवथ' कुरियार अफिसबो गैया रिटार्न खालामनो बङाइगाव थांथारनांगौ जाहैबाय स्पीड पोस्टबो गैया दा आं कास्टमार केयारजों रायलायहरदोंमोन गाबोन सानसेनिबाव पेमेन्ट रिसिभ जायाखै जोंनियाव ओमफ्राय अपसनफोर फैनो हागौ माने पेमेन्ट सौहैयाखै आरो एमाजनाव 48 आवार्स नांगौ ना माने पेमेन्ट सौहैनो थाखाय स' दिनै सानसे नेना नायबावनोसै गाबोन जुदि पेमेन्ट पिकआप अपसन जायाबा बङाइगाव कुरियार अफिसाव थांनानै रिटार्न खालामसै बेसेबां चार्जेबल लायामोनथाय आवगोलहाय आङो मोनसे पेटिएम पेमेन्ट बक्स रिटार्न खालामखांखाबाय बङाइगाव थांना खालामो स्पीड पोस्टआवहाय आंना दखानबो दं नालाय बारा थाङाखैमोन 95 ना बेसेबां रुपिसमोन आरो बे अजनजोंसो नालाय अजनजों हिसाब माने जेसेनो अजन एसेनो माबा आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै नोंथांमोनहा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो नोंथाङा जुदि फेसबुक पेजाव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालामियो आरो फेसबुक पेजाव फल'खौनो खालामा रावबो भिडिअल' नायै थाङो लाइक खालाम फल' खालाम फेसबुक पेजाव नायदोंबा स' ट्राइबेल ब्लग नायनो थाखाय गारि मटरनि फारसे एसे एनैबाबो नलेज मोनगोन आरो बे चेनेलावहाय ओमफ्राय ट्राइबेल ब्लगिं खालामगोन आं फेसबुक पेजाव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालाम